गिबियावनो अननाय रेसिपिनिखौ बावहरनानै नोंथांमोननो फंनैसो खौरां फोसावनो सानो गिबि खौराङा जाबाय आसामनि सोलोंथाइ बिफाननि अल आसामाव सोलोंथाइ बिफानाव जेरैबायदि फरायसाफोरा इउनिफर्म गाननायखौ बेफोरबायदि बिथिङाव जायफोर फोरोंगिरिफोरा जिन्स पेन्ट टि सार्ट गाननानै फैयोमोन आरो बैफोरबायदि बिथिङाव टि सार्टनि सोलाय जिन्सनि सोलायै नर्मेल फर्मेल पेन्ट गाननायखौ रुल खालामदों एबा फोसावदों लोगोसे आइजो माहारिनि बिथिङावबो सादर मेख्ला आरो दख'ना गाननायनि खोथाखौ फोसावो सोलोंथाइ डिपार्टमेन्टआ फैगोन समफोराव नुनो मोनगोन बेसेबां बेयो साक्सेस जागोन नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायजागोन नोंथांमोना मिथिखागौ जुनमुनि राभा एसआइ आरो बिथांनि थैनायनि जाथायखौ लानानै सिआइडिआ इनभेस्टिगेसन खालामबाय थादोंमोन आरो बुंखानाय दङमोन जे न'खरनि मानसिफोरा सिआइडि इनभेस्टिगेसनाव गोजोननाय गैयाब्ला सिबिआइ इनभेस्टिगेसन होगोन होननानै आरो दिनै सिआइडिनिफ्राय ट्रेन्सफार खालामनानै सिबिआइ इनभेस्टिगेसन खालामनो होनाय जाबाय फैगोन समफोराव नुनो मोनगोन बेनि रिजाल्टआ मा जायो आरो बेनिखायनो होबाय आरो लोगोसे गोबां पुलिस बिफाननि गोबां पुलिसफोरा बेजों सोमोन्दो थानायखौ निउसफोरबो नोंथांमोना नुनो मोनदों जानो हागौ आरो बेफोरबायदि बिथांखिखौ लानाबो सिआइडिनि थाखाय एसे प्रब्लेम जानो हागौ होननानै सिबिआइखौ नायबिजिरनो थाखाय बे जाथायखौ हेंगारनानै होयो गुबुन मोनसे खौराङा जादों सांसारियाव नोंथांमोना मिथिखागौ एम्सआ सांसारियाव दङ आरो बै सांसारिनि एम्सआव सिकिउरिटि लानायनि मुङाव फ्रड सलायदोंमोन आरो बैखौ हमनो हाबाय आरो बै मंगलदैनि आरो बेखौ हमबायबो हमनानै सांसारि पुलिस स्टेसनाव लाबोनाय जाबाय आरो भिडिअ खायोबा नोंथांमोननो खोन्थिनो नाजागोन जियानो जाया मानो 3,000निफ्राय 4,000 रां लानानै एम्सनि सिकिउरिटि गार्डनि पस्ट होगोन होननानै मानसिफोरखौ फ्रड खालामनानै मंगलदैनि बिथाङा बुंनाय बायदिब्ला आरो फैसा जागासिनो दङ आरो गोबांनिनो फैसा जादोंमोन बेयाव मोनसे निउस चेनेला बैयाव साख्रि लानायनि ड्रामा खालामनानै बिथांमोनखौ हमनाय जादोंमोन जियानो जाया मानो भिडिअखौ खोन्थिनो नाजागोन जुदि हायोब्ला सबके কি হয় এইমছত চাকৰি লাগে সবেতো এইমছতে চাকৰি বিচাৰি আছে ইয়াৰ আগতো হৈছিল এনেকুৱা আজি 6 মাহমান আগতো আমি এনেকে এজন মানুহ আছিলে সবৰ পৰা কাগজ পত্ৰ লৈছিলে সবৰে ধৰা চাকৰি এটা লাগে কাৰণে বিচাৰি ফুৰে এইবাৰো সেম কণ্ডিশ্যন হৈছিল আৰু আমি খবৰটো পাইছিলোঁ প্ৰায় 4 দিনমান আগতে 22 যেতিয়া খবৰ পালোঁ তেওঁৰ লগত আমি ফোনযোগে কথা হ'ল আৰু তেওঁ মানে কি হয় মুখ্যমন্ত্ৰীৰ নাম বা ওৱেজ দি আপোনাৰ হেমন্ত চৌধুৰী তেওঁৰ নাম লৈ ল'ৰা ছোৱালীবিলাকক ট্ৰেইনিং এটা দিছিলে কাৰোবাৰ পৰা 2,000 কাৰোবাৰ পৰা 1,000 এনেকৈ পইচা লৈছিলে তো আমি যেতিয়া কালি হেমন্ত চৌধুৰীৰ লগত কথা পাতিলোঁ তেহেঁতে জনালে কাকো তেওঁলোকে এনেধৰণৰ অনুমতি দিয়া নাই যে কোনোবা এনেকৈ কাম দিব পাৰিব বা কৰিব তাৰপিছত আমি চাংচাৰী আৰক্ষী বিষয়া বিৰাকচন্দ্ৰ ৰামচিয়াৰী ছাৰক যোগাযোগ কৰিলোঁ আৰু তাৰপিছত বৰ্তমান দেখা পাইছে আজি চব ল'ৰা ছোৱালী আহিছে আৰু তেওঁ আমি আশা কৰিছোঁ তেওঁ উচিত শাস্তি পাওক কাৰণ তেওঁ মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়কো বদনাম দি আছে আৰু তেওঁ নিজেও এটা বেয়া কাম কৰি আছে लोगोसे गुबुन मोनसे खौराङा जादों चेयारमेन आली बागबरनि बिथाङा एमएलए आरो बै चेयारमेन आलिया दाख्लै मोनसे भिडिअ नोंथांमोना नुदोंमोन जानो हागौ ससियेल मिडियायाव गावनि PSOखौ बिथाङा बिथोन होनाय गुबुनखौ मानो गावथाराखै बेखौ मानो गावथाराखै पाब्लिक प्लेसाव गुबुन सुबुंखौ बैबायदि बुंनाय खोथाखौनो लानानै बिथांनि PSOखौ बोखारना होदों थारमाने बडिगार्डखौ बिथांनि बोखारना होदों आसाम सरकारा जियानो जाया मानो रायजो राजानि गेजेराव बेफोरबायदि गाज्रि बिबुंथि होनायखौ रायजो राजाया मोजां जाथों होननानै जा बिबानगिरिफोरखौ सायख'यो दा रायजो राजानि मोजां खामानि मावनो गारनानै बेफोरबायदि गाव राजा होननानै ओनसोलनि राजा होननानै बेफोरबायदि पाब्लिक प्लेसाव रायजो राजाखौ गाज्रि थासारि नायोब्ला रायजो राजाया सेफटिया बबाव थाखो रायजो राजानि बेफोरबायदि बिथिंफोरखौनो लानानै बिथांनि PSOखौ बोखारना होदों आरो भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखौ जुदि मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय लोगोसे भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारिनि